लोगोफोर फिन खेबसेबाव फ्रेन्डसिना ब्लगाव नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरनाय थाबाय। दिनै आङो ना सायनो नागिरदों आरो ना, ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आंनि भिडिअखौ जोबजासिम गासैबो नायलांबाय थाबानो जाबाय। गोदान नालाय बारा रोंबाङा मा बुंनांगौ मा मानांगौ माने गोसोआव बारा फैथ'आ आरो ना, ओमफ्राय जिखिनि हायो बेखिनिखौनो नोंथांमोननि सिगाङाव खिथिलांबाय थानोसै। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो ब्लगखौ जोबजासिम। आं ना सायनो नागिरदों, थास' थारुनजों जागोन आरो ना नाखौ दिनैयो। बेखौनो खिथिबाय आरो ना सायनो नागिरदों आरो ना आं सिगाङाव ना सायनायखौ खिथिलांनोसै, नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना आंनि ना सायनायखौ। सायखांबाय आङो नाखौ लोगोफोर, दा संहोलांनोसै। आङो माबाखिजानो संगोन आरो बायजोखिजानो, बाहेरायावनो संनो मोजां मोनो। दा गोजां बोथोर जाबाय नालाय दा नैयावनो संगोन आरो। मोनबाय दे ini जाहैबाय निरामिस भाजा। आयु निरामिस भाजा गैया, आलु थारुनानो जेबो गैया। निरामिस जाग्रा मानसि दङ नालाय, नाबो जाया लकेल दाउबो जाया, एख'खौनो जाया इयो। ओरैनो बेनो गोजा एक्सट्रा भाजा एवना होबाय। बोरै गेलेदो फिसाफ्रा आंनिया।